क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ गुरुदेब कालिचरण ब्रह्म कलेज फरायसालिमानि प्रिन्सिपाल घनराज लालनि खौरांगिरि मेल। मख'नो गोनांदि, सोरबाफोर रांखावरि लोरबांनि थाखाय एडमिसन लानो हायाखैबा बिथांमोननि थाखाय बेसेन लायालासे 31 अक्ट'बर 2023सिम एडमिसन लानाया सोलिबाय थागोन। थ' गिबि गिबियावनो दिनैनि बे नुजाफैनो हानाय मिडियानिसिम आंनि रोजा रोजा साबायखर जे बिथांमोना बाहाय फैनानै जोंनि बिबुंथिखौ जे लाफैदों, जोंनि गांनाय उखैनायखौ बिथांमोना गोसोखांनो फैदों। बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। जोंनि गुरुदेब कालिचरण ब्रह्म कलेजआ दिनैनि बेसेबांबा गोबाव सिगां गायसनजानाय, 1919 मायथाइयाव गायसनजानाय बे कलेजआ खेबनै खेबनैयै जोंनि ओनसोलाव थांनानै दङ आरो जोंनि कलेजआ दिनै लासै लासैनो जौगाबोगासिनो दं। बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ आरो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा थोजासे जोंनि कलेजनि साबायखर बा मदद जगायबोगासिनो दं। बिथांमोननि मददजोंनो जोङो दिनै जौगाबोगासिनो दङ आरो इयुनावबो बिथांमोना मदद होगोन होननानै जोङो आसा खालामो जे जोंनि गुरुदेब कालिचरण ब्रह्म कलेजआ सिगाङाव गुवाहाटि इउनिभारसिटिनि आन्डाराव जोङो एफिलियेटेडमोन, नाथाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि या स्टेट इउनिभारसिटि जानाय लोगो लोगो जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एफिलियेट जाफैदों। बेनि गेजेरजों दिनै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव एफिलियेट जानानै दङ। दा जोंनि कलेजाव बोसोरफ्रोमबो गोबां साथ्रफ्रा फैनानै डिग्रि लानानै पास जाबोगासिनो दङ। जोंनि रिजाल्ट आरो बायदिफ्राबो मोजाङैनो दङ जे इउनिभारसिटिनि जिबायदि टप आरो जोंनि ओनसोलनि जिबायदि साननाय, बेनिफ्राय मोजांसिन रिजाल्ट जाबोगासिनो दङ आरो जोंनि फोरोंगिरिफ्राबो हर सान नाजाबोगासिनो दङ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय, मोजां मोनसे बारहावा लाबोनो थाखाय बे ओनसोलाव। आरो दिनै थांनाय सेसननि जे 23-24 सेसना एडमिसना जोंना जागायनानै थांबाय। बेनि एडमिसना दिनैसिम सोलिगासिनो दङ, जाय सोलिनायनि गेजेरजों जों दिनैसिम एडमिसन लागासिनो दङ। बै साथ्रफ्राखौ जोङो फ्रि आरो फ्रि एडमिसन होबोगासिनो दङ जे बिथांमोना सोरबा साथ्रफ्रा फरायनो हायै दङब्ला ओनसोलाव बै गरिब दुखिया साथ्रफ्रा फैनानै दिनैबो एडमिसन लाफैनो हागोन जोंनि कलेजाव। जोङो बिथांमोननिसिम दिनैसिमबो एडमिसननि जे प्रसेस, बेखौ खेवनानै दोननाय दङ। बिथांमोना जुदि थाबैनो लाफैनो हायोब्ला जों एडमिसनखौ फ्रि होगासिनो दङ। सोरबाफोर फरायनो हाथाराखैबाबो बिथांमोना लाफैनो थाखाय जों खावलायनाय जाबाय। जोंनि कलेजाव, जोंनि अफिसाव अरायसम खुला थागोन आरो बावैसो समसिम बे फ्रि एडमिसना सोलिगोन आरो बेनि गेजेराव लाफैबा बिथांमोना फ्रि मोनगोन। बिथांमोना बेनो जानांगोन जे दुखिया श्रेनिनि साथ्र' साथ्रिफोर आरो गोरिब न'खरनि साथ्र' साथ्रिफोर, बे ओनसोलनि साथ्र' साथ्रिफोर जायफ्रा फरायनो हायाखै, बिथांमोना जुदि फरायनो गोसोबा फरायफैनो हागोन। आरो दिनै निउ एडुकेसन पलिसि जाबाय 23-24आ, बाहाय जे एडुकेसन सिस्टेमा जे जोंना बोसोरथाम आरो बोसोरब्रै अनार्स कर्स एन्ड जेनेरेल बा रेगुलार कर्स। दा बाहाय जे जायफ्रा अनार्स लायाजासे फरायगोन, बिथांमोना बोसोरथाम फरायनो हागोन। जायफ्रा अनार्स लानानै फरायनो हागोन, बिथांमोना बोसोरब्रै फरायनो हागोन निउ एडुकेसन पलिसियाव। दा बिथांमोना बाहाय फरायनाय लोगो लोगो जे बोसोरथाम फरायनांगोन बा बोसोरब्रै फरायनांगोन, बे नङा जे एडमिसना जे बोसोरसे फरायोब्लाबो बिथांमोना सार्टिफिकेटखौ मोननो हागोन, बोसोरनै फरायोब्ला डिप्ल'मा मोननो हागोन आरो बोसोरथाम फरायोब्ला बिथांमोना ग्रेजुवेट बा बिए उइथ बिए जागोन, बिए डिग्रिखौ मोननो हागोन आरो बोसोरब्रै फरायोब्ला बिए उइथ अनार्स फरायनो हागोन। मास्टार डिग्रि फरायनायाव बा पिजि कर्स लानायाव बिथांमोना गोरलै जागोन। आरो दा गोदान निउ एडुकेसन पलिसिया बेनो जे जा साफ्रोमबो गथ'फ्रा जे लेप्स थाङा बा ड्रप आउट जाया, जायनि थाखाय बोसोरसे बोसोरनैनि गेजेरजों सार्टिफिकेट डिप्ल'माखौ होनो थाखाय निउ एडुकेसन पलिसिया दिनै जागायबाय। जोंनि कलेजावबो बियो सफैबाय। दा साथ्र' साथ्रिफ्रा जुदि फरायनो गोसोबा फरायनो हागोन, बिथांमोननि फरायनाया लेप्स थांनाय नङा। दा बेजोंनो 2030नि गेजेराव जे निउ एडुकेसन पलिसिनि गेजेराव जे बिए उइथ बिएड इन्टिग्रेटेड। कर्सआबो जागोन, बेबो जानो थांगासिनो दङ। जायफोर साथ्र' साथ्रिफ्रा जुदि फरायोब्ला बैफोर स्कपखौ मोनहैनो हागौ। दा जोंनि कलेजआ बेखिनि सुबिदाखौ अरायसम साथ्र' साथ्रिसिम होनो थाखाय अरायसम नाजागासिनो दङ। आरो आं बेखौनो खावलायो, जायफ्रा फरायनो हायाखै, एडमिसन हायाखै, बिथांमोना फ्रि एडमिसन मोनगोन। जोंनि ओनसोलनि गथ' गथायफ्रा बेखौ आङो एडमिसनखौ लाफैनो थाखाय बयनिसिमबो खावलायनाय जाबाय। गुरुदेब कालिचरन ब्रह्म कलेजनि एज ए प्रिन्सिपाल बा गोरायुं जानानै आं बेखिनिखौ खावलायो। गोजोन्थों। नोंथांमोननि कलेजाव मा मा सोलोंथाइ खाबु दं? जोंनि कलेजाव खाबुआ बेनो जे BA with honours, BA with general फरायनो हागोन। आरो बेनि अनगायै जोङो मोजां फेसिलिटिसखौ होनो नाजागासिनो दङ। दा कमिउनिकेसनाबो जोंनि गेजेराव मोजां जाबोबाय, ट्रेननि फेसिलिटिस आरो रोड कमिउनिकेसनाबो मोजां जाबाय। अरायसम जोङो मोजां मोजां खाबुनि थाखाय सिन्था खालामबोगासिनो दङ। दा बियो इयुनाव जाबोगोन आरो बेखौ दिनै आं बुंथ'नो हानाय नंला। इयुनाव बेफोर जायोब्ला आं फोरमायहरगोन आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों।